दिनै सालाकाटि ब्लकनि सिङाव 7 वार्ड नाम्बार बागानसालि टाउन प्राइमारि कमिटिनि सिङाव दिनै 30 जनसो जयनिं जादों। बे जयनिं जानायाव 25 जनसोआ हिन्दी भाषी आरो 5 जना जोंनि माहारि। दा बिथांमोनहा दिनै जोंनि जिनाखि इउपिपिएल राजनीतिक दोलो, बे राजनीतिक दोलोआव बिथांमोनहा गावसोरनो जोंनि सरकारनि इउपिपिएलनि प्रमद बर' बिथां सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै जोंनि दोलजों जगदान जाफैदों। आरो दा बिथांमोनहा गावसोर खोब गोसो गोरबोजोंनो जइन जादों होननानै जोङो दिनै बेखौबो बुंनो हायो। दा बेनिफ्राय जोङो बेखौबो बुंनो हायो, दिनै जोंनि जेनाखि सालाकाटि समस्तिनि सिङाव थानाय, दा बे हिसाबै जोङो दिनै बुंनो थाङोब्ला माने गोबाव समनिफ्रायनो बा आगोलनिफ्रायनो बहुद जइन जानाया दिनै सोलिगासिनो दङ। आरो कयदिननि उनाव सालाकाटि समस्ति हिसाबै गोबां अपोजिशननि पार्टिफ्रा बिपिएफनियानो जा बा दस्रा एंगेलनिफ्राय बहुद जयनिं जानायनि थाखाय जोंजों कानेक्सना जागासिनो दङ। बिथांमोनहा कयदिननि उनावनो जाबावगोन। आं दा जोंनि जिनाखि सालाकाटि समस्तिनि माखासे जिनाखि जयनिं जानाय जिनाखि आयदा, बे आयदाखौ आं बेखिनिखौनो बुंनानै बेखिनियानो। जोङो सालाकाटि समस्ति हिसाबै जोंनि जिनाखि एनडिए जिनाखि एलायन्स जिनाखि पार्टि, जोङो सालाकाटि सेगमेन्ट हिसाबै दिनैनि दिनाव 51,000सो भटार्स दङ। बेवहाय जोङो दिनैनि दिनाव एप्रक्सिमेटलि जोङो मथा मथि 28,000सो जोङो मोननो हागोन होननानै दिनैनि दिनाव जोङो 50%नि बारा जों मोननो हागोन होननानै बुंनो हायो। I mean 70%। सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सचेन्जनि अफार। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट, 5 लिटार पेट्रल आरो गुबुन गुबुन एजिउड गिफ्ट्स मोनफानो हागोन। नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो रोजासे रां केसबेक हरफिननाय जागोन। 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंहा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन। नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। आबुंसिनै मिथिनो थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन।